नोंखौ बुंदों आं बाबा जाग्रा लोंग्रामोन नाथाय इसोरा दिनै मा खालामैखो बुनानै लाबावो रामखौ बेबस्थायाव लाबोदों ना लाबोआखै आमेन दा बेबस्थायाव थाबाय दा बेबस्थायाव फैहांनायखाय थाबायनोबो हाहांबाय आरो कमप्लिटलि बेबस्थायाव थानानै बिनि बोसोरखौ मानिब्ला हेलिं जायैनि जेबो मानि गैया आमेन हालेलुया आमेन बिनि बाथ्रा हेलिं खालामग्रासो Roman chapter 1 verse 16 मैं वाला जो वचन ही healing करता है इसके बारे में पौलुस ने इस बात को बोला Amen. कारण प्रथमे यहूदी पाছে গ্ৰীক লোকলৈ বিশ্বাস কৰা প্ৰত্যেকজনলৈ সেই পৰিত্ৰাণৰ অৰ্থে ঈশ্বৰৰ শক্তি Amen. फोथायग्राफोरनि लागै साफ्रोमनि लागै गाहाम रादाबा बासाय जानाय इसोरनि बोलोआ बाथ्रायावसो दङ बेनिखायनो बे बाथ्राखौ मोजां खोनासंदो जों संसारजों गोरोबनो नाङा संसारजों गोरोबनायखौ फोरबोआ मोजां मोनाखै संसारा देलायथों संसारा खाजोल फुनो ना लिपस्टिक फुनो ना माखौहाय मा होनना बुंबावोलाय आरोबाव जोंब्लावनाया मेकआप जों कमप्रम जानो नाङा जोंखौ फोरबोआ सेपारेट खालामखाबाय नाथाय जों फोरबोनियाव थानानै जेब्ला फोरबोनि गुन आखला जोंनियाव थागोन बे आखला ओरैबादि जोंब्लावगोन आसरित नायख'नो हानाय नङा आरो गन्थङा खेंखाय जाथोंना आइ मगना सिनस्रि जाथोंना आइ नाथाय ख्रिस्ट'नि बेबस्थायाव थानानै ख्रिस्ट'नि आखलानियाव थायोब्ला नोंखौ आंगो होननानै बुंगोन आरो बयबो नोंखौ बिमा लिंगोन आमेन हालेलुया आमेन माब्ला बेबादि जाबावनो जोंलाय जिसुनि उनाव थाबाय गोदान Arunfilia Fayabla raubă mansiangză Fayabla raubă mansiangză Fayabla raubă mansiangză Arunfilia Isuni unur Tabai genangan Isuni unur Tabai genangan Isuni unur Tabai genangan Arunfilia Songsarku nagana Krusku lana Songsarku nagana Krusku lana Hoje eu vou pegar o bichinho ali bebê pra cruzar bem Kau nagana Krusku lana Arunfilia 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 Juni unur Tabai genangan Zisuni unur Saya harus sekarang dari video Agropri Agropri Juni unur
niya ko ya ko. Haleluya. Dan tahu salat ya karo kowe. Haleluya. Benar kowe. Sukses kowe. Sukses kowe kudu benar. Haleluya. Nami Aha. Yeah.